दिनै जाबाय 10 फेब्रुवारि 10 फेब्रुवारिनि 200 BTC एकर्ड डे फालिनाय नुथाय नुनो मोनदों। बे जाबाय क'क्राझार जिल्लानि देबोरगावआव थानाय सेनेटारि फोथाराव। बै नोंथांमोना नुगासिनो दङ BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारि अर्थात BTC नि बारग' चिफ बिबार बावनाय नुथाय नुगासिनो दङ। नै बे नुथायानो जाबाय क'क्राझार जिल्ला अर्थात क'क्राझार सहरनि सिङाव थानाय देबोरगाव बड'लेण्ड मुंख्लं थिलिनि बे नुथाय। जिहेतु दिनै 10 फेब्रुवारि आरो दिनैनि तारिखआवनो BTC सुक्तिया जादोंमोन। 23 बोसोर जाबाय दिनैनि दिनाव आरो दिनैनि दिनावबो BPF नि सोद्रोमाफोरा खोब रंजा बाजायै दिनखौ फालिनाय नुथाय नुनो मोनदों। बे जाबाय बड'लेण्ड मुंख्लं समाव जिखिनि मुंख्लं जादोंमोन, माने बड'लेण्ड मुभमेन्टआव जिखिनि मुंख्लं जादोंमोन बेयावनो साफ्रोमनिबो मार्टियार थमा दङ आरो बेहाय दिनै फुंबिलिनि समाव हाग्रामा महिलारि लोगोसे माखासे BPF नि लिडारफ्रा फैनानै मुंख्लं बिथांमोनखौ मान बावफैनाय नुनो मोनदों। তাতে ল'ব দিব এতিয়া দিব না দিব পাৰে गासैबो बायलांनो नागिरदों।
खालामफै